खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 सेप्तेम्बर 2021 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन, गोबां मान सन्मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन। बयजोंबो बाख्नाय जागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोनलायगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै जाफुंसारै मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सिनाय मोनै सुबुंखौ फोथायनानै खहा जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ दिनै जोबोद दरसि मोनगोन आरो हारसिं जागोन। मानिबा जाहोनाव गोसोआ दिनै गिलुं मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुनजों अनजागोन। मान मर्यादाया दिनै बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोजोनै थानो हागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि जेंनायाव हाबफायोब्ला गोबां खहा जानांनो हागौ। नाङा फाङा गावहानो बांसिन खहा जानो हागौ। लामा सामायाव हान्थिनाय समाव जाब्रबथायनि आसा दङ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। उदैनि बेरामाव गोग्लैनानै खस्थ' मोननांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव दिनै अननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। सोरनिबा अनसायनाय मोनगोन।
गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन गोदान प्रजेक्टखौ दिनै मावजेननोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन जेरावबो देरहासार जागोन आरो समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन नाङा फाङा खरसा जानो हागौ बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब लानांगोन समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोननो हागौ अब्लाबो नाथाय गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोरबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम
देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव नाथाय बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा खहा जानांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन गोसोखौ जोबोर आला खालाबो मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गुबुननि हेफाजाबबो दिनै मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन बबेबा बादायलायनायाव देरहासार जानो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरिखनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।